हाजो मावरिया दुगैनो होननानै फैनाया ओरैबायदि अखा हाबायना लोगोफोर दायो पेपा दखानावसो थाथ'नो गोनां जाबाय आरो नै नायदो नै अयथासार अखा हाबाय नै दा बेयावनो दसे थाथ'नोसै थांनाय जायोना जाया लोगोफ्राथ' सिगाङानो दङ ओमफ्राय अखा हाब्लाबो थांगोन आरो दसेनि उनावहाय नायलांबाय थानो हागोन आरो ओरैबायदि अखा हाखाबाय दायो लागाव होबाय नै अखा हानाया ददा बावबायसो पेपा बाजारावसो थाथ'नो गोनां जाबाय नै बारबो बारलायबावदोंसो दा बिदि आरोखि ना बेयावनो दसे थाथ'नोसै ओमफ्राय नै खैला मैलाजों फैयोब्ला बेजोंनो फैयो ओमफ्राय ओरै थांनांगौनि लामाया बेयो पेपा दखान जाहैबाय ओमफ्राय मानसिफ्रा बेयावनो थाथ'लाबायबाय नै ओमफ्राय नै ओरैबो दखान ओमफ्राय ओरै थाङोब्लाबो हाजो मावरिया मोनहैयो ओमफ्राय लामाया एसे बारा थिग नङा आरो ओमफ्राय नै ओरै थाङोब्ला साबसिन जायो आरो ओरैहाय SSBKM जानानै थाङोब्ला नैजों दावखोलांनांगौ नैबेजों लामाया अखाया मावदों बेयाव थाथ'जोबनांगौ गोनां जाहैबाय नै मानसिया फुरानो नै सेंग्राफ्रा सोरबाफोर हाजो मावरियाव फैफेरि मानसिफोर दंब्ला खोलाहानि मानसिफोर आरामसे ओरैहाय आमथेखा जानानै फैनाङा खैला मैला बाजारनि सिदा साहा दावखोनाय लामाजों दावखोबोबानो जाबाय आरोना ओमफ्राय ओरैहाय पेपा बाजार जानानै फैदो दा नै फाइनालि SSBKM मोनफैबाय आरो दा बेजोंनो दावखोलांनांगौ आरो नै बेबायदि आरो दायो मोनहैथारसिगोन ससेल'सै लामाया फ्रायनो गाज्रि नङा कार गासैबो फैजोबजायो आरो दा फाइनालि सफैफिनबावबाय जोङो हाजो मावरियावहाय ओमफ्राय नायदो नै ओरैहाय अखायानो थोबसेबो गैया आरोना ओरै खोलाहा अयथासार हादों अखाया ओमफ्राय ओरै साहाथिंजाय अखानो गैयानो हाजोआवहाय दा गोबांथार मानसिफ्रा फैनानै दङ नै गारि गोजा दंफैयो ओरैबो ओमफ्राय बैयावबो हनै स्करपिय' एमआइ दङ बलेर'यैहाय ओमफ्राय दसे दावखोलांनोसै जोंबो दा बिदि आरोखि नै हाजो मावरियाव फैनानै अखा हाब्लाबो खुनु टेनसन गैखा नै बेफ्रावबो आरामसे रेस्ट लानो हागोन ओमफ्राय ओरैबो दङ नै न' ओरैबायदि गिदिर गिदिर लुनानै दोनखाबाय दा जेथुनाखि स्लुइस गेट गोदान बानायगासिनो नै बेयावनो बै हाजोनि आब्रां ओमफ्राय नैबे हाजोनि आब्रां बेबायदि गोलाव जागोन आरो 54टा बेयावहाय दै बाज्रुमग्रा थागोन आरो दा बे स्लुइस गेटआ साक्सेसफुल जाजोबब्लाथ' बेयावहाय ओरैबायदि मोजांखासै ओमफ्राय हनै खाथियावनो दङ मेगा सिटि भुटान टाउन जानो थांगासिनो दङ ओमफ्राय दा दिनैनि दिनावहाय ओरैनो जास्ट फैनायजों लोगोसे एसे एक्सप्लर खालामनानै थांबावनोसै ओरै दंफैनो जोंना ओइ ब्रादार मोजां दा खबर सबर दङ बर्थमानाव मोजाङानो बेरायनो फैबाय औ बेरायनो फैदों आदसा माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों आरो ना खोनादोंल'मोन बिदि जायगा दङ जोंनि लकेलावबो होननानै दिनै फार्स्ट टाइम आरो थारमाने बेयावहाय गोबांथार वाटारफल बायदिसिना दंखायो दै गुसु गुसु ओमफ्राय जोंथ' मान गोजानाव थांलायबाय थानो नङा होमबा जोंनि जायगायावनो जों बेरायनानै बेरायथ'नो हायि जायगा दङ ओरैबायदि मोजां दा जायगाफ्रा ने दा बाइकफोरखौहाय बेयाव गालांबाय आरो माखासेफ्रा ओमफ्राय माखासेफ्रा लानानै थांथारो आरोना बोरै लाङोथाय हाजोआव नै ओरैहायबो लाङो गाहायजोंबो सोर बोरै भिडिअ लालाबायगासिनो आरोना नै दावखोलांनोसै जोङो नै एसे दावखोलांनि आयु टाउनाहाय मेगा सिटिया ओइ नैबेयावनो भुटाननि आं एसे जुम खालामनि दे नुगोन ना नुवाथाय ओइ गुफुर नुनाया बिल्डिं गोजा आरोना बियो बे गुफुर नुनाया बिल्डिं गोजा गावफैबाय ओरैबायदि गोजान गारि गोजा नै गासिमोन ओइथिंसो VIP टिमा ओरैहाय बाइक गोजा फैदो गियो लागाव गिनायानो फानसे बाराखा आं खारलायबावोसो बिदियाव ओरैजों थाबायब्रा जिंजों बेजोंनो गियो औ आयु एथ'ग्राब गियो आंलाय बिदियाव खारलायबावोसो नै आया दे लं थाबाय बे आगोलनि स्लुइस गेट फुराना आरो बियो दा बायनानै जसो जोब्बाय आरो ओमफ्राय दाथ' गोदाना जागासिनोखा नालाय आथिं मेवलायनाय मोनखायो नामा दा मारै औ जायगाफ्रा माबायदि जोंनि बे मावरिया बान्दोआ ओरैबायदि मोजां दा नै खासि बिबारजों ओरै नायहरलाय बबा समायखायोना
दा नै बेबायदि आरो हाजोआथ' बेनो ओमफ्राय हाजोआ बिराद गोबां दङ ओरैबो दंलाबायो नै गोजौ गोजौनो गाखोलाबायहैनो हागोन आरो बैफोरजों गोजौ गोजौफोरजों नै बिदि जोंना आसोलफ्रा नै मावफैजेनबाय आरो ना दाउ हालथि सुनाया ओइ ब्र' होखाबाय दा बरिया हाजोमावरियावनो बिराद मोजां हांनानै जानो दस्रायाव बेबायदि जायगा गैयालै औ नोंसोरथ' गोबां जायगायावनो गिदिंबायना ने औ दा सबसे बेस्ट मोनो आरो जों जायगायावनो दा नै थांबावगोन जों दा मा जाखां लोंखां वाटारफलाव औ थांबावगोन गोजौआव जोंनिनो जायगाया जों थांबाय थाखानाय आरो हाजो थिखिनिफ्राय बाजुमग्रावनाया ज्राम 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 ज्रामनो अयथासार गोबां दंलै जायगाफ्रा खनथामसो बेलथायबोनि आं गोजौआव गाखोना आं गोजौआव गाखोनानै औ दा बिदि आरोखि नै ओरैहाय मावजेनबाय नै हांनाया नै लागाव बरिया बिफां सायाफ्रा बरिया बरिया नै खैरो वाव बिबारफ्रा बरियाल' बारदोंलै नै होगासिनो खासि बिबारजों जि बरिया समायोना नै वाव